खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा मोनसे गोख्रों बाथ्रा बुंदों आरो बिथाङा फोरमायदों दासिमबो बिटिआरनि गोहोआ आसाम सरकारनि आखायावनो दं। बेखायनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा नांगौ बायदि फरायसालिनि जेंना बर' बिजोंनि जेंनाखौ आबुङै मावफुंनो हायाखै होननानै बे गोख्रों बाथ्रा बुंदों नीलकान्त गयारी बिथाङा। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलनि सोलोंथाइखौ लानानै गोबां खामानि मावनो नाजागासिनो दं आरो मावगासिनो दं। नाथाय बेनि गेजेरावनो गोख्रों बाथ्रा बुंदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायदों बिटिआरनि गोहोआ दासिमबो आसाम सरकारनि आखायावनो थानायनि जाउनाव दासिमबो बिटिआर सरकारनि गोहोफोरा आसाम सरकारनि आखायाव थानायनि जाउनाव प्रमद बर' बिथाङा सोलोंथाइनि जेंना फरायसालिनि जेंना बायदि जेंनाखौ मावफुंनो हायाखै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों नीलकान्त गयारी बिथाङा। जेराव बिथाङा फोरमायदों बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां नाजागासिनो दं बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरकारि महर खालामनो थाखाय होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों। बेखायनो आथिखालनि जा बिटिआरनि सरकार एबा बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोख्रों दाबि दैखांगासिनो दं होननानै बाथ्रा बुङो नीलकान्त गयारी बिथाङा। थामहिनबा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआरनि गोहोआ दासिमबो आसाम सरकारनि आखायाव थानायखायनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फरायसालिनि जेंना सोलोंथाइनि जेंनाखौ नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै। बेखायनो आथिखालाव मिरु बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै सोलोंथाइनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोख्रों सरकारनिसिम नारसिनगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बिटिआरनि गोहोआ दासिमबो आसाम सरकारनि आखायाव दं होननानै माबायदि बाथ्रा बुंदों लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा माखासे जेंनाखौ मा जाहोनाव मावफुंनो हायाखै बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बे बेलायाव जोंनिफ्राय मोनसे खोथाया क्लियार जिहेतु बिटिआर गोरोबथानि 6.3 बे रोखा लिरनाय दङ आरो बेखौ लानानै जों बिराद आसाबादि। नाथाय मोनसे बाथ्रायाबो सैथो जे जिहेतु दासिमबो जोंनि माखासे गोहोफ्रा आसाम सरकारनि आखायाव दङ जायनि थाखाय जोंहा बिटिआरनि मानिजाथाव गाहाय प्रमद बर' सार बिथाङा गोसो जाब्लाबो माखासे खामानिखौ मावनो हाया बे खोथाया स्पष्ट। अब्लाबो जोङो प्रमद बर' सार बिथांखौ जोङो नारसिनबाय थादों जे 6.3 जेनोखि दफा मथे आरो बे गोरोबथानि मथे बेफोर खामानिया जानांगौ। मानो होननानै बुङोब्ला जुदि बेखौ मावनो हायाबा जोङो आसाम सरकारनि सिङाव थानांनाय बायदि जागोन। आसाम सरकारा दासिमबो एडुकेसन डिपार्टमेन्टखौ गावसोरनो सालायो बेबायदि मोनसे सावगारिखौ रायजो राजाफ्रा बुजिना लागोन। बेखायनो जोङो सरकारखौ बुंदों बिटिआर गभर्नमेन्टखौ जे स्कुलफोरखौ हानायमानि लानांगौ आरो जोङो बर' मिडियामनि बेलायाव जोङो स्पेसियेलि जेसेबांनाखि लाजाथावथाव बेफोर फरायसालिखौ लाजोबनांगौ होननानै जोङो लुबैदों आरो जों हास्थायो। थांनाय बावैसो सान माखासे जिथु बेयाव लिस्ट आउट जानायनि मोनसे खौराङा गोसारबाय थादों समाजारि बिजोङाव जों दासिमबो रोखा नङा। बे बेलायाव जोङो चिफ सारजों सावरायगोन आरो लोगोसे एडुकेसन डिपार्टमेन्टजों जों सावरायगोन बिटिआर गभर्नमेन्टनि एडुकेसन डिपार्टमेन्टजों आरो आंनि मिथिनायाव जों बावैनो ज' जिरायगोन आरो बे आयदाखौ जोङो रोखा खालामनानै लागोन।